खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 पुस 1433 मायथाइ एबा 13 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहोनि बांनायखौ मोनदांगोन आरो गोदान खामानिफोरखौ जागायनो थुलुंगा मोनगोन। नाथाय हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। गोसो हमथा आरो साननो गोनां सायख'नायफोर खालाम। नखरजों सम हगार, मानोना बियो नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोगोन। दिनै नोंनाव गोहोनि आंखाल जानाय नङा। नोंथाङा नोंथांनि गावारि सानथांखिफोराव गोसो होनो हायो, नाथाय गोख्रै जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। समानथि लाखि आरो साननानै खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै गावनि आबेगखौ सामलायबाय था। मोनसे गावारि आयदायाव नोंथाङा एसे नारसिननाय मोननो हागौ। नोंथांनि सोरजिथाया गोजौसिन जागोन आरो बेयो नोंथांनि मोजां मोननाय आरो मोजां मोननायफोरखौ आवगायहोनायनि सम। गावनि देहायारि आरो गोसोआरि सावस्रिखौ जोथोन ला। जायखिजाया रोखोमनि नांलायनायनिफ्राय बारग'नो थाखाय सिरि था आरो जिरायनो एसे सम ला। गोसोआरि गोजोनआ गोनांथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोमोन्दो आरो सोमोन्दोफोराव सांग्रां जागोन। नोंथाङा सासे गोनां सुबुंनिफ्राय मदद मोननो हागौ, नाथाय नोंथांनि जिउ राहा एबा गावारि जिउनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। जुदि सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय दं, अब्ला बेखौ सुस्रांनो नाजा। नोंथाङा नोंथांनि समाजारि रोंग'थिजों गोसो बोनो हानाय नुगोन। नोंथाङा रायज्लायनायाव साबसिन जागोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। हेफाजाबआ जिउ राहायारि सोमोन्दोफोरनिफ्रायबो फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनै राङारि आयदाफोराव सुनाय आगानफोर ला। खरसाखौ सामलायबाय था आरो इयुननि थाखाय रां दोनथुमनायाव गोसो हो। नखरारि जायखिजाया जेंनाफोरनि सायाव सांग्रां जा आरो सहायनो हानायजों बिसोरनि खाथियाव थां। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोसो होनांगौनि गोनांथि दं। बेयो खरसाखौ सामलायनाय आरो इयुननि थाखाय रां दोनथुमनाय सानथांखिफोरखौ साननायनि सम। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ मोजाङै मावगोन। नोंथांनि सानस्रिफोरनि गोहोमखौ गुबुनफोरा मोनदांगोन आरो नोंथाङा दैदेनगिरिनि बिफावआव नुजागोन। नोंथांनि सानथांखिफोराव गोसो हो आरो मोनफ्रोमबो आगानखौ साननानै ला। बेयो सिङाव नायनो आरो जायखिजाया गोजाम गोसोआरि बजाखौ सुस्रांनायनि सम जानो हागौ। गोसोआरि गोजोन मोननो थाखाय ध्यान आरो यगा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनैनि साना गावखौ रिफिनाय आरो बिजिरसंनाय सानथौआव बारहोगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोन आरो समानथि नागिरगोन। गोजाम जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि लोगोफोर आरो समाजारि नेटवर्कनि मददआ गोनांथार जागोन। नोंथाङा सासे जुनिया सुबुंनिफ्राय मदद एबा बोसोन मोननो हागौ। सोमोन्दोआव गोरोबलायनाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरजों गुनगोनां सम बारहोनो खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला दानो थि सम।
नोंथाङा हानजायारि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव माखासे गोनांथार खाबुफोर फैनो हागौ। गोब्राब नाजानाय आरो रादाय होनायनि थाखाय नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। गावनि जिउ राहायारि बिबानफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, आथिखालाव जिउ राहायारि आयदाफोराव गोसो हो। जायखिजाया खाबुखौ बारस्लायनो दाहो, गुबैयै नोंथांनि जिउ राहाजों सोमोन्दो गोनांफोरखौ। जाफुंसारनायनि लामायाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा गोदान मोनदांथिनि थाखाय थुलुंगा मोननो हागौ। बेयो सोलोंथाय, दावबायनाय एबा मोनसे गोदान रोंग'थि सोलोंनायनि थाखाय मोनसे मोजां सम। गोदान खाबुफोरखौ गेवलां गोसोजों बोजबना ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा। धनु राशि, दिनै नोंथाङा सोलोंथाय, दावबायनाय एबा गोदान मोनदांथिनि थाखाय थुलुंगा मोनगोन। नोंथाङा खुलायै नोंथांनि सानस्रिफोरखौ सोलाय-सोल' खालामगोन आरो मोनसे गोदान दिगाव आगान लानो हागौ। नोंथाङा गुबुनफोरनिफ्रायबो गोदान नोजोरथि मोनगोन। नों राङारि आयदाफोराव गोसो होनांगोन। बायजोआरि एबा रानलायनाय फुंखाफोरनि सोमोन्दै मोनदांथिफोरनि गोख्रोंथि थानो हागौ। सांग्रां जानानै आवगाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि राङारि आयदाफोराव गोसो होनांगोन। नोंथाङा मोनसे गोजाम दाहार एबा रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। सोमोन्दोआव एसे जेंना जानो हागौ, नाथाय नोंथाङा बेखौ सोलोजों सुस्रांनो हायो। जायखिजाया गोनांथार थिरांथा लानायनि सिगां आबुं फोरमायथि बुथुम। सोमोन्दोआव गोरोबलायनाय लाखिनायनि गोनांथि जागोन। गावारि आरो जिउ राहायारि जिउ मोन्नैयावबो हेफाजाब आरो बुजिलायनायखौ बांहोनायाव गोसो हो। बबेबा मोनसे थि सुबुंजों सोमोन्दोखौ साबसिन खालामनो मोनसे खाबु थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सोमोन्दोआव गोरोबलायनाय आरो हेफाजाबआ गोनांथार जागोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनार एबा सासे खाथिनि सुबुंनिफ्राय मोजां बोसोन आरो लामा दिन्थिनाय मोननो हागौ। गावनि गावारि आरो जिउ राहायारि जिउआव समानथि लाखि। नोंथाङा नोंथांनि रुटिन आरो सावस्रिनि फारसे गोसो होनांगोन। गोसोआरि आरो देहायारि गाहामनि थाखाय गोदान मोजां हुदाफोरखौ बोजबना ला। बेयो गावखौ फोसाबनायनि सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि, दिनै गावनि रुटिन आरो सावस्रिनि फारसे गोसो होनाया गोनांथार। गोसोआरि आरो देहायारि गाहामनि थाखाय सम ला। बेयो गावखौ साबसिन खालामनाय आरो मोजां सोलायनाय लाबोनायनि सम। मोनसे सानथांखि खालामनाय आदबजों हाबाफोरखौ माव आरो जाफुंसारनाया फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।